हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दिनैनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय लोगोसे दिनै आङो फैदों नै माखना दुद्रुआव नोंथांमोननो गासैबो दिनै माखना दुद्रुनि नुथायफोरखौ समायना रमायना मिथिंगा दिन्थिनानै हरगोन आङो गासिबो देखायलांजोबगोन नायलांबाय था लोगोफोर नायनायनि सिगां फंसे खोथा नोंथांमोना लाइक खालाम शेयर खालाम आरो हाजासे सापर्ट खालाम दिनै आङो नोंथांमोननो आरो गोबावजों खनसे भिडिअ लाबोबावलायबाय माखना दुद्रुनि नायलांबाय था लोगोफोर स' बिदिब्ला जों दैलामबारि थाबायगासिनो दङ बेवाइमोनबो दंजोबो ओरैजाय थांसै दा दैलामबारि हाजो माखना दुद्रुआव फैदों जोङो नै जोंना सालथेया हारसिंसो नेनोसै आं बेखौ दिनैसो फार्स्ट टाइम ने सालथेया दिनै माखना दुद्रुआव फैनायदों आरो जोङो लावफानियाव दङ दा ने बे लावफानि ने लावफानि दैयाव दङ जों थाबायगासिनो दैया गैया आरो अन्थाइबारि बालाबारि थाङा गोदामा सोराव न'आवबो थांफिनो मालाय लांदो औ सानथि मोनखायो एकदम हिनजावफोरखौ गोसोखांखाया गोसोखांनो बायो आरो जोङो रुजुनानै मिलायमा बेफोर गासैबो नायगिरि लोगोफ्राबो नायलांबाय था देखायलांबाय थांगोन माखना दुद्रुआ माबायदि सोरबाफोर नुफेराखैबो जानो हागौ आरो सोरबा फैबायबो जानो हागौ नायलांबाय था आंबो नुफेराखै दिनै फार्स्ट टाइम आरो जायगायाथ' समायना ओरै नै हाजो हाला जाहारबारि नायलांबाय था नै थाबायगासिनो जों बालाबारिनो माखना दुद्रुआव थांनो थाखाय जोंबो नुफेराखै दिनै फार्स्ट टाइम सो दोस्तों सभी लोग देखते रहो और सपोर्ट करते रहो हमेशा ताकि अगली वीडियो में फिर से हम लोग और भी वीडियो ला सके नै लोगोफोर दैया स्राय बिराद समायना नायलांबाय था जायगाया हले बिराद मोजां दै स्राय स' लोगोफोर दिन्थिलांनो नायलांबाय थाबानो जाबाय एक्सप्लर खालामलांगासिनो नै दैया दिनै फार्स्ट टाइम ने सालथेया दिनै फार्स्ट टाइम नै हासारा गरायखि बे गरायखि हाग्रानि दै मोनसे बारबावबाय नै जों
नै दा सफैलायबाय जों लास्ट बान्दोसिम नै आवगायलांजोब्बाय आंनो लास्ट सालथेजों आंजोंनो साले जों लास्ट थांसै नायलांबाय था लोगोफोर दिनै माखना दुद्रुआव नै आगान सुरदों फार्स्ट टाइम नोंथांमोननो हाजासे देखायहरनो नाजागोन आङो नै दै बारबाय आङो दा नायलांबाय था दैया गोथौथार नै फाइनालि गाखोनांगौ जायगाया नै बेजोंनो गाखोगोन मोनफैबाय मोननायालाय ससेल'सै नैबे हाब्रांजों गाखोबानो मोनहैबाय दसे रेस्ट लादों मेंबाय इसे गोजान थाबायनायनि खोथा लोगोफोर नायलांबाय था लामाया मोजां नङा गारिबो डाइरेक्ट सोजाया एसे जिरायदों रेस्ट लाबाय रेस्ट लादों दसे बिनिफ्राय गाखोनोसै नै दैफ्रा समायना रमायना बिफांफ्रा नै नायलांबाय था मानखोबाय बेसेबांबा गोजौ मानखोलांबाय नै गोजौथार मोनफैबाय दा फाइनालि जोङो माखना दुद्रुसिम नै बाबा गणेश दुद्रु लांग्राया एसेबो रावबो बारनो मोनला नै जों दा लोगोफोर नोंथांमोननो आङो भिडिअखौ दिन्थिजोबनो हानाय नंला एसेयावनो दोननाय लामा जाबाय गैयाबाबो लामा बानायनानै हाबबाय जोङो एकदम बाबुनि थाग्रा जायगाथार बियो